आं जेखौ सानानै बाथ्राखा बुंखा लैंड यूज बिल जे विथड्र खालामनाय आबोनो फैसे लैंड यूज बिल इंट्रोड्यूस खालामका 2007 आबोनो तेसा किफिल रहका एडिसिनी कोनो अधिकार से करी लैंड यूज बिल्स पास लेने की क्षमता करी नहीं 2013 आबोनो किफिली रहका 2007 by 2013 रखता नहीं Para 3 of the 6th schedule to the Indian Constitution clearly saw जों एडिसिनी जे ताबो काउंसिल तमनि एडिसिनी क्षमता दंगो लैंड यूज बिल पास खालामनो लागै जिनि अधिकार दं कन्स्टिट्यूशन जे सावै दङ आबोनो से नालिफाइ खालायो आबोनो सिनस्रेबय कब्रबायखाय आबोनो सिनस्रेबय से सावै दङ जे लैंड यूज बिल पास खालामनो हानाय 2013 किफिली रहका किफिली रहमने उलो लिखक सानबार साइमानो बरनि आबोनो बिल पास खालामनिया तेवसा हायना हाय ताबो बर्तमान सरकार फायकान केनो बरनि ओ बिलनो पास खालामनो बागे रहर रहका भूल भाल तंगो तामो गाय खासी हिल्स डिस्ट्रिक्ट काउंसिल बरनि जे हानि जे रायदा आबो गाय land belongs to the community land belongs to the community not to the government awal bagaino gamura ha control khai oram gagai sini ba haino sini bo land belongs to the community no land belongs to community ngoino sung huksamani boro bochawo nok tabai boron tongo abona ani ha pia tong ba जों बुइनि रायदा बुइनि को बाय आवबाय इनफ्लुएंस बयसे ताव बुइनि रायदा जों फलो बाय तो बयसे बाय थांबायनो जों बाय दङ गे अबरनो जों संशोधन बाय मातिनाय जे बर वाइसा कोनो हावो ब जदि नक थाइनि दंगाय ब नक थाइले मासे मानना नांनाय रेकर्ड तंथं तंयाथं होम स्टेट शुड बी हिज राइट किंतु आबर कोनो करि जे अरो हा नांगो ओ हा नायरि दिबो दाका नंगना मुसुमने सिन अरो हके उल्टा जों सरकारनि आरो थांगैसे जों दाबो गलाय माथो दाबो हके कन्स्टिट्यूशन दंमानि मानैसे सुनो आवहाय क्लायै डिप्राइवेशन नि फाइसिंनि सुनो लांथांगो हा ससिनि आइडेंटिटी बोले हा जे हाव तो हा करिंगरि दसिबो आइडेंटिटी करि हा ससिनि आइडेंटिटी अबरसे जों ठीक बा खायगले आवनि बागै जिनि जे एगो तंगनि थाइगां जे सामानि कास्टमारि ल जे विभिन्न जे तंगनि आबनि जे हाव तुइनो हानो तुयै जत निनो कास्टमारि ल किसे कक सुइजा तंगाय ओ इन दैट ट्यून जे तो 6 शेड्यूल तो बुंगारान बागैनो ती प्रसारनि बागैनो ओके ओ जागा कुरिटा जे ट्राइब तंगनि बरनि बागैसे हा ओ से दो ताबु खुंगै तामु हुतम जेन्ना जों हानो तुइसे रायदा खालामबायना ओंगाय तंगाय दं कक सालेमां टीएलआर एलआर एक्ट 1960 नो जदि नो फरायनाय खांगाय साइमारानो माने जिनि हा आंगा माने हानि गतो ताबु टीएलआर एलआर एक्ट थाइने सामानि थाइजिं जिनि अनारेबल मेंबर बिमल साइथांगा जे एडीसी नि हा के इंडिपेंडेंस होना नांनाय टीएलआर एलआर एक्ट तो कायसा को इंसर्ट थाइति जोंगो टीएलआर एलआर एक्ट shall not apply to the case of TTADC areas आसु कैसे पाइ थांगो ताइ गुरुं को गेरो आव लाइन तां साबैसे पाइ थांगो आबन बागैनो जिनि अनारेबल एम मुसां गवर्नर रियां जे लैंड यूज बिल नो विथड्र खालामनो माने प्रेजेंस दंनो आबनो विथड्र खालायो जों खोथाव खालायो जिनि जे नाहामु
Jini je rider the Tomani, Dopani rider of Tomani, our Nam the way, Kaham clay, Jum Katal clay, Joto, Billy dog, the Tomnai, the member Tomnai, no, Piakwe, Asuk lay, Bahai clay night, Hashingo, Tangai, Pumping session, honorable member, Bimon Lobo, the time on Chakma, customary law, the Boxaka. Definitely, Jetabo customary law of pending the money, so our of no pass Maklay, arms of Nanai, Jum Maklay, Billy Tonghan Tongdi, Jum Tonghan Tongdi, Tansa Clay, over no, some pass Maklay, or land use Bino, some of them, some Matanay, also Sauno, and some more on Taka, the